थारैनो दिनैसो 20 बोसोरनि उनाव आं बे दन्दरनिफ्राय उदां जानो हाबाय। दिनैनिफ्रायसो आं जोबोद गोथाव गोथाव बेदर मोनजासिगोन। हाब, जोबोद उखैसोनाय मोनथारदों माथो। र' बेदर नागिरना जाहैनि आं। उरि, आंनि सिगाङावनो नै 20 बोसोरनि उनाव आं दिनैसो बेदर मोनजासिगोन। अरे बियो मा? आंनाव जेबो गोहो गैला नामा? मै मासेखौनो हमनो हायासै। दान्दा दानब, नोंनाव दा जेबो गोहो गैला। नोंनो गोहो नांफिनगौब्ला नों बै खाथियाव थानाय गामिनिफ्राय 60 मानसि लाबोना बै हाख्राव बलि होफै। अब्लासो नों नोंनि सिगांनि गोहोखौ मोनफिनगोन। आं लाबोगोन। गोदोनि बायदि गोहोखौ मोनफिननो थाखाय आं गासिबो खामानिखौनो मावनो राजि। नोंनाव आं मोनसे गोहो होगोन। नों दानो सासे साधुनि महर ला। बे गामिनि मुङा जाबाय सालबारि। बे गामिनि सुबुंफोरा जोबोद मोजां, अनसुला आरो सिबिसुलामोन। गाव गावनि सुखु दुखुखौ सासेया गुबुन सासेनो फोरमायलायोमोन आरो निदाननि समाव मदद खालामलायोमोन। फिसाफोर, आं साधु, नोंसोर आंखौ सेतान। नोंसोरनि गामियाव सोरबाफोर आंखौ थानो होगोन नामा? बै दावमासार अरननिफ्राय ध्यान खालामना फैदों आं। साधु बाबा, जोंनि गामियाव माखासे नेमफोर दं। सिनायै सुबुंखौ जों गामिनि जायखिया न'खरावनो दोननो हाया। बियो फोरोंगुरु, साधु एबा जायखिया सुबुं जाथों मानो। नाथाय बाबा, नों जेरावबो थांनो हाथारलाब्ला जों नोंनि थाखाय बै लांदां जाना थानाय जायगायाव देरा बानायनोसै। जानाय लोंनायनि सोमोन्दै नों जिंगासिनो नाङा। जों फाला रानलायना होफैगोन। नोंसोरबायदि साधुखौ जों गामियाव दोननानै जोबोद गोजोननाय मोनगोन। समखर आदैया थारखौनो बुंदों। बिदिब्ला बयबो थोदो, साधु बाबानि थाखाय देरा बानायनोसै। हाब, बिदिब्लाथ' आंनि खामानिया जोबोद गोरलै जानायनि लामायावसै। गासैबो रायजोफोरा साधु बाबा थाङो न' बानायनो ओंखारलाङो। बिसोर गामियाव गोग्लैसोना थानाय हायाव न' बानायनो लानायसै। बाबा, न'आ लुफुंजोब्बाय। नों दिनैनिफ्राय बेयावनो थानो हासिगोन। जों ओंखारलांनोसै। हरबो जाबाय। जाग्रा आदारखौ दा गामिनि सासे सुबुङा लाबोसिगोन। जागोन दे फिसाफोर, आंबो दसे आराम खालामनि। बाबा, बाबा! औ फिसा, नों फैदों। नै, नोंनो ओंखाम लाबोदोंमोन आं। दानो बे मानसिया बोरमासा। बेबायदि खालामनानैनो आं आंनि गासै गोहोखौ लाबोफिनजोबगोन।
फंबाय गावबुरा आंनि फिसाज्लाखौ नुबाय बायदों नामा? गैयाथ' आदा आं नुवाखै हा माब्लानिफ्राय गैया जाखो? मैया मोनायाव सादु बाबानो ओंखाम हैनो होननानै ओंखारबोनायनिफ्रायनो न'आव गिदिंना थांफिनाखै। हय फंबाय न'आव दङ ना? सम्बारुआ गंसे न'आवबो सोंहैबावनायसै नाथाय बिबो नुवाखै बुंनायसै। बियो गामिनि गासैबो न'खरावनो सोंहैजोबनायसै। सानफामानि गामि गंसे नागिरजोब्बाय नाथाय बियो फिसाज्लाखौ नागिरना मोनासै। हाब आसरित मोनगोरबायलां इसिबां गिदिर मानसियालाय बोरै गोमाखो दे? हाब फैफिनाबाथाय हायं सम्बारुआ बोराय देहायावनो हारसिं खस्थ' थानांसिगोन। होद जेखि जादला हय बाबा नै ओंखाम होफैदों। सासे फैबावलायबाय नों दानो मासे बरमा जा। गामियारिफोरा सानबाबो सानख'नोनो हायासै सोर बे बायदि गामियारिफोरखौ खावनानै लांदों। बिसोर गासैबो जेबो थालखौनो मोनस्लाबासै माब्रैहाय बिदि गोमाबाय थाखो। 20 साननि उनाव बबेयाव थांनो आबौ? नै फिसौ सादु बाबानो फिथाइ सामथाइ हैनो थांनि आं। साधुआ बुरायखौबो बोरमा बानायबावनायसै। बेजों सागु जाबाय। सासे मोनबावब्लाथाय आं फैगौ अमा बिसेयाव उरनाव गासैखौबो लाना थांनानै आं बलि हैगोन। अब्ला आंनाव गासैबो सिगांनि गोहोआ फैफिनगोन। हाब मा सानफा एफा जोंनि गामिनि मानसिफोरा साफा साफा गोमालांबाय थाखो। ओइ आयं शंकर बायजोआव ओंखारबोलाय। बे हरनि समावलाय सोर गाबज्रि फैखो? माथो आयं सोलाय हरनि समाव मा खौरां आयं? आरे आयं नोंबो सम्बारुआ न'आवनो गैया। जों खेला नांसिगोन आयं नङाब्ला सानफा एफा बयबो गोमाजोबसिगोन। अ थोना आयं बिदिब्ला नायस्नि खेबसे गामि गिदिंनानै फैनि। बिसोर सानैजों गामि फारसे सुलुर लानो ओंखारलांनायसै। हाब मानसिखौथ' मोनबायमोन नाथाय बे सेंग्राया मानो फैफानांगौ जाखो? बाबा मा सानाबखो आरो मानो इसेबां हराव बेरायफैखो? दा मानि बोथोराबो मोजां नङा बाबा। गामिनिफ्राय मानसिफोर गोमागासिनो। जेबो नङा फिसा आं देरायाव थानो बानाय मोननानैसो बार जानो बेरायग्लांफैदों। बाबा नोंथाङा जोंनि गामिनि सासे आलासिसो। नोंथांनि आदर खालामनाया जोंनि बिबान। थ' न'आव जों नोंखौ दोननानै फैनि।
गाबोननो अमा बैसा बुलि हैथारनांगौ जुदि दिनैनो आं सासे लाबोनो हायाब्ला आंनि गासै खस्थ' खालामनाया बेखारावनो थांजोबसिगोन आं माबा मोनसे खालामथारनांगोन बे सानै मानसिखौ र' नायनि आंबो संखर आयं रथ'नाय आं बावदोंसो साधु बाबानिफ्राय आंहा ओंखाम हैनाय थोरसि लाबोफानांगौमोन आं लाना फैखासै बेयावनो थाथ' आयं ए दे आयं थाब लानानै फैदो हराबो जोबोद थौबाय आयं फैफिनसादो बैयावनो जिरायना नेथ'नोसै आं समखरा हारसिं जिरायना बिमायं गावबुराखौ नेनानै सान हाबबाय थानायसै थारैनो जोंनि गामिनि मानसिफोरखौ सोर खावनानै लाङो सोर जाथाबो सोर बेबायदि खामानि मावथावथाव दङ बियो जोबोर सानहाबबानायसै साधु आं दासो गासैबो बुजिबाय बे गासैनिबो गुदिया बेनो जानांगौ मानोना जेब्लानिफ्राय बियो जोंनि गामियाव फैदोंमोन अब्लानिफ्रायनो बेबायदि जाथाया जाबोदों बिदिब्लाथ' आयं गावबुराखौबो लोगो लोगो बियो साधुनि न' फारसे खारलांनायसै बियो जोबोद गोख्रै खारदों आरो खारदों समखरा सहैसिमाव जोबोद गोबाव खालामबाय माब्लाबानो साधुआ गावबुराखौ बोरमा खालामखाबायमोन थारैनो आं आंनि साननायखौ पुरा खालामनो हासिगोन 30 साननि खस्थ' खालामनाया गाबोन जाफुंसारनो थांगासिनो दं आं गाबोननो बिसोरखौ जाहारबारिनि दन्दराव बुलि हैनानै सिगांनि गासैबो गोहोखौ लाजोबनानै बे ओनसोलखौ आंनि दखल खालामनानै लागोन समखरा बे गासै बाथ्राखौ खनायाव थानानै खोनासंबाय थादोंमोन बिदिब्ला बियो मानसि नङा सासे रायखसिसो आं बिदिब्लाथ' बिजों हारसिङै जुजिनो हानाय नङा आं गामिनि गासैनोबो बे बाथ्राखौ खोन्थानानै बिखौ जेरैब्लाबो होबथाथारनांगोन रायजोफोर दिनै थांनाय हराव जोंनि गामिनि गामिगोरा आयंआ गोमाबाय नाथाय गोजोनथाव आरो सोमोनांथाव खौरां गोजोनथाव खौराङा बेनोदि बे गासै खामानिखौ सोर मावबाय थादों बेखौ मोनथिनो हानाय जाबाय आरो सोमोनांथाव खौराङा जाबाय बे गासैबो खामानिखौ माखासे सान सिगाङाव जोंनि गामियाव थाफैनाय साधुआनो मावगासिनो दङ थांनाय हराव आं गासैखौबो नुदों आरो बियो बुंदों फैगौ अमाबायसा थामहिनबा दा मोनायाव बियो गाव हमना दोननाय गासै मानसिफोरखौ जाहाराव लांनानै बलि होगोन बलि होनानै बियो जोबोद बोलोगोरा दानब जानानै बे ओनसोलखौ गावनि आथिङाव दोननायनि बाथ्रा बुंदों नाथाय जों बेखौ बेबायदि खालामनायनिफ्राय होबथानांगोन नङाब्ला फैबाय थानाय समाव जोबोद गिदिर खैफोद सोमजिगोन बेनिखायनो जों गासैबो गामिसेयैनो दा मोनायाव ज' दानबखौ बलि हैनो थांनायनिफ्राय होबथानांगोन बियो गासैबो गाव हमना दोननाय मानसिफोरखौ मोन्थ्रजों बोरमा बानायनानै दोनजोब्बाय बेनिखायनो जों साबदानि खामानिखौ मावनांगोन बेलासि जानाय लोगो लोगो साधुआ अरनाव बलि हैनो गासैबो गाव हमना दोननाय मानसिफोरखौ बोरमा बानायजोबना मोनसे जायगायाव जमा खालामजोब्बाय हर जानाय लोगो लोगो साधुआ जाहार फारसे आवगायनो हमो बिनिनो उन उन समखर आरो सासे बोराय मानसिया सिरि सिरि थाबायलाङो हरि बियो मा बेयावथ' सिगाङाव बेबायदि हाखर गैयामोन आं जाहाराव साननैसो गैथ'यैयावनो गोबां सोलायबाय
बाथौ बेफोरखौ दिनै आंखौ बुलि होनानै जोबोद गिदिर बोलोगोरा दानब जाथारनांगौ। दसे समनि उनाव गासैबो बोरमा जानाय मानसिफोरा मानसिनि महर लाफिननायसै। बै साननिफ्राय बिसोरो सुखु गोजोनै संसार जाफिननायसै। सल'आबो एसेयावनो जोबनायसै।